बागुरुम्बा दोहौनि सा 25 एक्सपार्ट कमिटिनि गुबुन सासे सोद्रोमा धीरेन रामसियारी बागुरुम्बा दोहौ हाबाफारिनि जाफुंसार होनाय सुबुंनि गुबुन सासे धीरेन रामसियारी नाथाय बिथाङा दासान्दि जब्रा जाना दं। दाउस्रि देलाय हारिमु आफादनि मोसामु फोरोंगिरि धीरेन रामसियारिया किडनीनि बेमारजों सैनांनानै बाक्सा जिल्ला मुसलपुरनि डक्टर रवि बर' सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। 15 फेब्रुआरियाव देहायारि लोरबां जायो सुबुङा बेनिफ्रायनो 21 फेब्रुआरियाव मुसलपुरनि रायजोआरि फाहामसालियाव थिसननाय जायो। गुबुन देहायारि जेंनाजों लोगोसे धीरेन रामसियारिया किडनीनि बेरामाव नाख्रेबजानानै दं। बाक्सा जिल्लानि बेरिमाखा आगसिया दाउस्रि देलाय हारिमु आफादनि बिगोमा एबा फोरोंगुरु धीरेन रामसियारिया दा राहा गोथे जानानै दं। बेरामि देहाजोंनो फाहामसालिनिफ्रायनो सरकारनि मदद नागिरदों रामसियारि बिथाङा। মই ধীৰেন ৰামচিয়াৰী মই অসুস্থ হৈছোঁ 15 তাৰিখৰ পৰা ফেব্ৰুৱাৰী 15 তাৰিখ। তাৰপিছত ইয়াত ডক্টৰ ৰবি বড়ো চিভিল হস্পিটেলত যোৱা 21 তাৰিখৰ পৰা ভৰ্তি হৈ আছোঁ। আজিলৈকে আছোঁ। ডক্টৰৰ এতিয়া বিশেষকৈ কিডনিৰ প্ৰব্লেম, কিডনিটো ফিকিছে, তাৰপিছত হিমোগ্লোবিন এলবুমিন এইবিলাক কমিছে। যিহেতু মই বাগৰুম্বা দহৌৰ এক্সপাৰ্ট কমিটিৰ মেম্বাৰ আছিলোঁ, গতিকে মই চৰকাৰলৈ আহ্বান জনাইছোঁ যাতে অসম চৰকাৰে